खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि बोडो निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं मोनाबिलिनि खौरां लानानै फैदों क'क्राझाराव जानाय हिंसायारि जाथायनि सोमोन्दै बे खौरांखौ लानानै फैनाय जादों माबोरै बे जाथाया जानो मोनखो बेनि सोमोन्दै क'क्राझार पुलिस जोखोम जानाय अशोक बर' आरो ओनसोलनि सुबुंफोरा मा बुंखो बेनि सोमोन्दै खौरांखौ लानानै फैनाय जादों गोजोननि नोगोर क'क्राझार सहराव फिन हिंसायारि जाथाय सासे 19 बोसोर बैसोनि दुथांनि देगार सुनायाव दाय गैयै शिबु प्रसाद ब्रह्मआ जिउ खोमानो गोनां जाबाय आरो दुथांनि गाग्लोबनायजोंनो अशोक बर' मुंनि सुबुङाबो गाज्रियै जोखोम जादों बे जाथाया क'क्राझार सहरजों नांजाबफानाय क'क्राझारि ओनसोलाव हरनि 10:30 रिंगासोआव थिकादार शिबु प्रसाद ब्रह्मनि न'नि लांगोनायावनो जादों बे जाथायनि गुबै दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिसआ दा हमनो हाबाय गुबै दायनिगिरिखौ क'क्राझार कदमथलानि दिफु नार्जारि होननानै मिथिहोदों जाथायनि सोमोन्दै क'क्राझार पुलिस आरो जोखोम जानाय अशोक बर'आ मिथिहोनाय बायदिब्ला थिकादार शिबु प्रसाद ब्रह्मनि न'आव अशोक बर'आ बेरायग्लांनो फैदोंमोन अशोक बर'आ जेब्ला थिकादार शिबु प्रसाद ब्रह्मनि न'निफ्राय ओंखारलांनो नागिरो अब्ला शिबु प्रसाद ब्रह्मआबो बिथां अशोक बर'खौ न'नि लांगोनासिम दोननो फैफादोंमोन आरो अशोक बर'आ गावनि गारियाव गाखोनानै गावनि न' फारसे रावना होहांबायमोन बेयावनो हरखाबै सासे आइजोआ फैनानै थिकादार शिबु प्रसाद ब्रह्मनाव मदद बिफैदोंमोन आरो शिबु प्रसाद ब्रह्मआ मदद होनो थाखाय आइजोजों थांफादोंमोन बेयावनो शिबु प्रसादखौ दुथां दिफु नार्जारिया गोफार हाथियारजों सुग्लिनानै बुथारदों बे जाथायखौ नुहुरनानै अशोक बर'आबो गारिनिफ्राय ओंखारनानै मदद होनो फैदोंमोन नाथाय दुथां दिफु नार्जारिया अशोक बर'खौबो गाज्रियैनो जोखोम खालामदों बेफोर जाथाय जानायनि उनाव थिकादार शिबु प्रसाद ब्रह्मखौ क'क्राझारनिनो MRM देहा फाहामसालिसिम लांनाय जादोंमोन नाथाय बिथाङा बेयावनो जोबथा हां लाहैदों मख'नो गोनांदि ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला दुथां दिफु नार्जारिनि न'खराव साननिफ्रायनो जुलिनि रंजानाय एबा पार्टि सोलिगासिनो दंमोन आरो बे जुलिनि रंजानायावनो दिफु नार्जारिया गावनि बिसिजोंबो दावराव दावसि जाबाय थादोंमोन आरो बिसिखौबो बुदोंमोन बेफोरबायदि दावराव दावसि जाबाय थानायावनो आइजोआ मदद नागिरनानै खारै खारै फैदोंमोन थिग बे समावनो लामायाव थिकादार शिबु प्रसाद ब्रह्मखौ लोगो मोनदोंमोन आरो शिबु प्रसाद ब्रह्मनिफ्राय मददखौ बिदोंमोन शिबु प्रसाद ब्रह्मआबो मानसि महरै मदद होनो थाखाय आइजोजों जयैनो थांफादोंमोन नाथाय बेयावनो हरखाबै शिबु प्रसाद ब्रह्मखौ दुथां दिफु नार्जारिया गोबौ हाथियारजों सुथारदों आरो बे जाथाया जानो मोनदों जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि जाथाय जाफ्लेबाय थानाया थारैनो जोबोद दुखुनांथाव जादों क'क्राझाराव जानाय बे हिंसायारि जाथायनि सोमोन्दै दासिम बेखिनि खौरांखौनो मोननाय जादों दिनैनि खौराङा एसेनोसै गाबोन फुंनि समाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन गोजोन्थों